फिसाजो बाल्थिंसो जासिगोनानो नै जाबाय आयौ नाया गिदिरथार बिराद ना फाग्ला ओंखारदों आरो ना बे रांनायाव दै देरनानै जोंनाबो दारिया दं आरो ना मोनदों ना मोनाखै मिथिया ओमफ्राय नै लोगोफोरा जोंना खारबाय हिनजावफ्रा बिराद ना हमनो गोरों बिसोरो गुरनोबो गोरों माबायदि ना फाग्ला बेलाय नायथारनोसै आं बोरै दारियालाय बा नायनि र' बोरै दारिया नाया दारिया नायनो आयै दे दे दासो खनसेयावनो बिसिनो दे सरबान दोङै नै बेनो ना फाग्लाया ओमफ्राय बोरै मोनसेयालाय गिदिर बेसे नालाय मोनसेल' खालां जाबायसो ओरैजायलाय ओइ नायनिया फैजोब्बाय आं गिदिरफोरनि फैजोब्बाय नाया हनै हे सर हनै खारबोजोब्बाय रानु सोर मोनबाय आया नामनाय मोननानै बाल्थिंसो जें जें जाबाय बाल्थिं लांगोन ओमफ्राय बोरो ओमफ्राय माबाखै माथो बाल्थिं बिहरबावनो हायामोन रानुआ फैदों बिलाय बैथि नायबावनो र' नायने ओइ नायनो नाखौ मासि मोनखो ए मानो मोनाखै नोंसोरलाय गेदेरफोरा मा दासो नामा नै जोंना गेदेरफोराबो अ गेदेरफोरनाबो साफा साफाथार जायोना गेदेरफोरना खारनाय मानसिया माला फैलायफोरा खारबायलियालाय आरो खारलाय फैलाय बारलाय दसेनो उदालगुरि बाक्सा मोनहैगोन र' गाब्र'ना लानो नागिरदों नै खाजाव गैयि नाखौनो हमना जाबाय थादों नोङो नै नाखौनो हमना जाबाय थादों नै उदायला नों जेरावबो हाल खदालावबो जा नांलायखायो आरो बैयो आंजों फाग्लासै बियो होनदों बियो मासेबां नै बाल्थिङा बिसिनि गिदिर आरोना ओमफ्राय नै ससे जाफैखाबाय नैबेसेबां ना फाग्लाया बिदिसो होमबा जानु बबेथिंफ्राय फैदों बे नायालाय मोदाय ना मोदायसो नामासै ना मोदाय आरो थांबायबो बाल्थिं बुंबाथाय साब्रैसो बाल्थिं बुंबाय जाबाय ने आरो फैनानै खना आइथोनो लोगो जापानबालाय बाल्थिं बुंबाय जाबाय साब्रैजों ने आब' ना फाग्ला ना मोदाय ए दहाय थाबनो हरबानो जायोमोन फनखौ रानय फटखौ नुदों खमाखै लाबोखाहोनो आं फैबायबालाय फन खालामबाय बै खरथिबो दंबावोसो खोमा मानसिफ्रा सेनखौ थिखोदो नायनोमोन आं खनसे सेनखौ गोबाव जाबायथ' सानाया होमबालाय गोबाव दोनदो बै ए
रोम्पो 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 माबायदि बारदों ओइ मासे मास बै मना जाबाय फर हा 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 थाजा माल नै बिसिनिया माबाफोरना बाल्थिं फिसाजो बाल्थिंसो जासिगोनानो नै जाबायखौनो होननांसिगोन खाथिनि आरोना बैसांफोर बिसोरो बैसांफोरबो फैदों आरो खाथिनिनो खना लानोसैहां बिसिनि नाखौ होथेनो मोनाखैबा नै लाबो थांनायसो बे सेसा दालाङा जोंना ओमफ्राय बे ओरै दै गिदिर देरदों एसे आरोना ना फाग्ला फैदों हाजोनिफ्राय फैदों ना अबेनिफ्राय फैदोंथाय आं मिथिलाहाय बिथिंजाय दैया देरहैसिनो आरोना ओमफ्राय बेयावबो दङ नाया हनै साथेगासिनो बिदि गिदिराव माबायाखै आरो नै साइडआवसो